गिबि सेन्टाराव बड'लेण्ड रादाब आरो SM निउज टाइम्स नाव आरो BMN चेनेल नायगिरि साफ्रोमनिसिमबो जोंनि गोसो गोरबोनि अननाय आरो खुलुमनाय बामोनगाव एरिया इउथ कमिटिनि CYDP प्रग्रामनि बानजायगिरि जानानै बे कमिटिनिफ्राय गोजोननाय गाहाम हामलायनाय अननाय आरो सिबिनाय साफ्रोमनिसिमबो जों जासिग्रोदों। विशेष दिनै बे प्रग्रामा जोंना 9 तारिख थांनाय 9 तारिखनिफ्राय लानानै दिनैसिम सोलिगासिनो दं। इन्टायर BBC हिसाबै जोंहा 12टा स्टेशनाव 12टा एरियायाव बे प्रग्रामा सोलिगासिनो दं आरो जों खबर मोननाय बादियाव नियार एबाउट 4,000 जनसो लाइमोनफ्रा उन्दै आरो लाइमोनफोर बे प्रग्रामाव बाहागो लानानै दिनैसिम सोलोंगासिनो दं। दिनै जोबथा दिन आरो बेबादि जोंनि बे बामोनगाव एरिया हिसाबै जोङो जोंनि इनरलमेन्ट बादियै जों मोनदों नियार एबाउट 700 जन गथ'फ्रा बेवहाय बाहागो लानानै बेबादि मोजां प्रग्रामाव बाहागो लागासिनो दं। खननाय दामनाय देनाय मोसानाय बेबादि इसोरखौ बाख्नायनाय बेबादि मोजां मोनसे प्रग्रामनि गेजेरजों जोंनि लाइमोनफ्रा उन्दै गथ'फ्रा सोलोंनो हागासिनो दं। दिनै जोबथा दिन जों फोथायदों बे प्रग्रामनि दारै जोंनि गोबां बेबादि मोनसे लेसनखौ मोनगोन आरो बे मोनसे परिबेसखौ लानानैनो बे प्रग्रामखौ जोङो एरेन्जमेन्ट खालामनाय जादों। नोंथांमोना सानबासो प्रग्राम खालामबाय बिनि मेनेजमेन्टखौ बबेनिफ्राय नोंथांमोना मेनेज खालामो? जोङो एरिया हिसाबैनो जोंहा बामोनगाव एरिया हिसाबै जोंहा नियार एबाउट 25टासो मण्डली दङ फेल'शिप आरो मण्डली। जोङो बिथांमोननि वेल उइचार्सफोरनिफ्रायनो जोङो थोजासे बेबायदि डनेसनफोरखौ जों मोनो आरो सोरबाया बेबायदिनो अमा हरो सोरबाया माइरं बेबायदि गावनि दंनायनिफ्रायनो बेबायदि अंगिकारफोरखौ होलायनानै बे प्रग्रामखौ सापर्ट खालामनायाव जोंनि मण्डलीफ्रा गोबां बिहोमा होबोदों आरो बेफोर हरनायफोरजोंनो जों आग्लाय बिग्लाय जोंनि गैयाबाबो मावग्रा दांग्रा गासै भलन्टियार्सफोर क्रय ग्रुपफोर नियार एबाउट 1000-1200-1500 सिमखौ जोङो जाहोनो हागासिनो दं आरो सानबासिम जाबाय जोङो बे प्रग्रामखौ खुंनाया खुनु उसुबिदा जायाखै बेबायदिनो जालांगासिनो दं। नोंथाङा 12टासो जायगायाव जादों होननानै बुंदों नाथाय मा जायगायाव जादों नोंथाङा खोन्थानो हागोन? बियो जोंना जनाइनिफ्राय लानानै जनाइ दिखियाजुलि आरो गफुर आरो आमथेखा एरिया दङ बरपेटार एरिया दं टुक्राझार एरिया दं थाइखाजरा एरिया दं क'क्राझार एरिया दं वेस्ट बेंगलाव दं जोंहा नेपालाव दं जोंहा आदिबासिनिफ्राय गेजेराव जादों दुर्गापुर बेंटलाव आरो नेपालिफोरनिफ्राय जोंहा दादगारियाव जादों आरो सरलपारायाव जादों। गासै 12टासो स्टेशनाव बे प्रग्रामा सोलिगासिनो। थारैनो नैबे हाबाफारियाव मा गथ'फोरखौ थुलुंगा होनायनि हाबाफारि लादों? जोङो बिसेस दानि लाइमोनफोरखौ जोङो नुबाय थादों गोबां लाइमोनफ्रा माने लोंनाय जानायजों माखासे गाज्रि परिबेसफोरजों गोबां गोग्लैसोनानै थानायखौ जों नुबाय थादों। बेखायनो नैबे प्रग्रामजों जोंनि लाइमोनफोरखौ माबोरैहाय मोनसे मोजां मेसेज होनो हायो मोजां फोरोंनो हायो जोङो बे प्रग्रामनि गेजेरजों जों मेसेज होदों आरो फोरोंदों आरो मोजां मास्टारफोरखौ जों लिंहरदों क्वालिफाइड मास्टारफोरखौ जों मोननो हादों आरो मोजां इसोरनि बाथ्राखौ बेबायदि फोरोंनायजों जों जोंनि लाइमोनफोरखौ लेसन होदों जे फैबाय थानाय समाव बे गाज्रि मुगायाव माबोरैहाय गसंथानानै सोलिनांगौ जों बे मेसेजखौ होगासिनो। जोबनाय हाबाफारियाव नोंथांमोना रेलि खालामनो दावगादों नाथाय बे जायगानिफ्राय बबेसिम दावगालांगोन नोंथांमोना? जोङो ओरैनो ससे जोङो थांगोन 1-1.5 किल'मिटारसो जोङो थांगोन आरो फैफिननानै आरो जोङो बेबायदि क्लजिं सेरेमनि दं दिनै जोबथा प्रग्राम आरो जों बेखौ गाजा गोमजायै जोंनि लाइमोनफोरखौ लानानै फैबाय थानाय उन्दै गथ'फोरखौ लानानै जों बे प्रग्रामखौ गाजा गोमजायै खालामनो बेबायदि थिरांथा लादों। आथिखालनि लाइमोनफोरखौ जों धर्मआव गोसो होआखै जों नुदों माबायदि एक्टिभ जानांगौ धर्मनि सायाव? बेखौनो जों मेसेज होगोन फैबाय थानाय समफ्राव जोंनि लाइमोनफ्रा जेसेबां धर्मनिफ्राय गोजानाव थांदों एसेबां नस्थ जानाय आद्रि जानायखौ जों नुबाय थादों। बेखायनो जोंनि लाइमोनफोरखौ जों मेसेज होनो सानो जोङो निस्सय जोंनि धर्मआव जोंनि लाइमोनफ्रा सिगांग्रोनांगौ अब्लासो जोंनि भबिष्यत जोंनि इयुना बेजों फैफागोन जों बेखौ गेदेर मिजिंथियो आरो बेबादिनो जोंनि सोलोंथाइखौ बेबादिनो आरो मोजांसिम लालांनो हागोन बे मेसेजखौ जोङो होनो गोसो जादों। बेबायदि हाबाफारिखौ बोसोरफ्रोमबो लानाय जायो? जोङो बोसोरफ्रोमबो लानाय जायो बे हाबाफारिखौ आरो बेबादिनो गोबां लाइमोनफ्रा बेनिफ्राय बेबायदि मोनसे जोङो एग्जाम्पलखौ नुबोबाय थादों
बे प्रग्रामनि गेजेरजों बिराद इनकारेज मोननानै जोंनि लाइमोनफ्रा फरायनायाव आरो माखासे एक्टिभिटिसफ्राव आवगायनायखौ जोङो नुबाय थादों। बेबायदि हाबाफारि खुंनो माबायदि प्रिपेरेसननि गोनांथि जायो नोंथांनि? जोङो बे प्रग्रामनि थाखाय जोङो 6 माससोनि गेजेरावनो जोङो प्रिपेरेसन खालामबाय थायो। जोंनि फाइनान्सियेल माबाखौ लानानै नियार एबाउट 6-7 लाखसो इस्टिमेट जोङो लानानै बे प्रग्रामनि थाखाय प्रिपेरेसन खालामो एडभान्सनो। आरो जोंनि पेरेन्टस कमिटि, महिला कमिटि साफ्रोमबोनि बेबायदि मोनसे उत्साह एनकारेज होनायाव जोङो बे प्रग्रामखौ खुंनायाव जोङो मोनसे मोजां सहसै खुंनो हानाय परिबेसखौ जों नुबाय थादों, मोनबोबाय थादों। बासायगिरि आफादखौ आं हाजासे हामबायहोदों आरो नैथियाव हामबायहोदों। बेवहाय जेसेबांनाखि नुजाफैनाय बयखौबो आंनि गोसो सिंनिफ्राय हामबायहोनाय जासिबाय। नोंथांमोननि फिसाफोरखौ लानानै उन्दै गथ'फोरखौ लानानै मोनसे मोजां हाबाफारि बानायदों। माबायदि गोजोननाय दं नोंथाङा सासे गार्जेन हिसाबै? ओरैबायदि गोजोननाय जोंनि गोसोआव दङ। जोङो सासे बिमा जानानै जों गाव गावनि गथ'फोरखौ लानानै ओरैबायदि मोनसे गोसोआव गोजोननाय जोंहा दं। मानो होनोब्ला जों गामियावनो ओनसोलावनो जोंहा मोनसे बेबायदिनो मोजांथार बेबायदि सहभागिता लाहोनो थाखाय जों मोनसे खाबु मोनदों। मानो होनोब्ला दानि बे परिबेसखौ नायनानै गथ'फोरखौ जोङो माब्रैब्ला जों मोजां लामायाव आगान होनो हागोन, जोंनि गथ'फोरखौ माब्रैब्ला जोङो माने सासे आबुंसार गथ'फोर जों दाखांनो हागोन। दा बेखौ लानानै जों बेबायदिनो ओनसोलावनो बेबायदि गिदिर प्रग्राम जोङो मोननो हानायखाय गोसोआव गोजोननाय मोनदों। मानो होनोब्ला आथिखालावहाय खना खनला बेबायदिनो जानाय लोंनायफोरजों गोदोनानै थानायखौ जों नुनो मोनो। ओंखायनो बे प्रग्रामनि गेजेरजों उन्दैनिफ्राय लानानै जेसेबां लाइमोनफोर जोहोलाव सिख्लाफोर दं गासैबो बेयावहाय ज' बाहागो लानानै बेबायदि इसोरनि बाथ्राफोरखौ सोलोंनो मोननायखाय जों जोबोद गोजोननाय दं। जाय उन्दै गथ'फ्रा बेवहाय बाहागो लाबाय बिथांखौ मा खावलायगोन जे बे बिथोनफोरखौ लानानै इयुनाव गावनि जिउ दाफुंनायाव दावगालांनो थाखाय मा खावलायगोन? औ, आं बेखौनो खावलायनो हास्थायो। दा उन्दैनिफ्राय लानानै जेसेबांनाखि देरबोनाय गथ'फोर बिथांमोननिसिम आंनि बे खावलायनाया बेनो जाहैबाय। दा नैबे आथिखालनि परिबेसखौ नायनानै माने सिगां जों इसोरखौ सिगाङाव दोननानैहाय इसोरनि बायख'जों जों दाखांजानानै भबिष्यत जिबनावहाय जोंहा मोननै लामा दं। मोनसेया इसोरनि बायख'जों दावगानाय, मोनसेया समाजनि मोनसे रोंगौथिखौ लानानै दावगानाय। जेब्लानाखि जोङो बेबायदि इसोरनि बायख'जों जोङो इसोरनि गियानखौ मोननो हायो, अब्ला बे गथ'आ सानसेब्लाबो बियो जाफुंसार गथ' जाहैगोन। ओंखायनो उन्दैनिफ्राय लानानैहाय माने बेबायदि बाहागो लानायाव जाहाथे उन जायाजासे गासैबो आं बिमा बिफानिसिमबो मोनसे खावलायनाय थाबाय। माने गाव गावनि गथ'फोरखौ बेबायदि इसोरनि बायख'खौ होनायजों लोगोसे आरो संसारनि रोंगौथि बेखौबो लानो थाखाय आं खावलायदों। जाहाथे बिसोरो बेबायदि प्रग्रामनि गेजेरजों माने उन निस्सय साफा सासे मण्डलिनि लिडार जानायजों लोगोसे समाजनि लिडार जाहैगोन। आं बेखौ मोनसे गिदिर मिजिंथिनाय दङ आरो। बेयावनो मिडियानि नायगिरि रायजो राजा गासैखौबो आं धन्यबाद होग्रोनाय थाबाय। दिनै नंगौ बिबिसिनि दैदेननायावहाय दिनै CYDP प्रग्राम बोसोरै जाफ्लायबाय थायो। दिनै नैबे CYDP प्रग्रामाव उन्दै गथ'फोरजों बिदिनो लाइमोनफोरजों आरो पेरेन्टसफोरजों फैनानै दिनै आङो लोगो लाफैनो मोननानै आं बिराद गोजोननाय मोन्दों। आरो बोसोरे दिनै जोंनि माखासे बिबिसिनि दैदेनगिरिफोर आरो जोंनि इयुथ्सनि दैदेनगिरिफोर गोबां रल लानानै उन्दै गथ'फोरखौ माबायदि दैदेनलांनांगौ बिनि रलखौ बिथांमोना लाबाय थायो। आरो जोंनि माखासे पेरेन्टसफोर आरो जोंनि माखासे ख्रिस्टियान धर्मनि लाइमोनफोर उन्दै फंबाय बिनानावमोनखौ आं बेखौनो खावलायनो सानदों जे जोङो दिनै बावहाय फैनानैहाय जोङो माबा मोनसे बुस्थु लानानै थांनानै जोङो गामि ओनसोलाव खोन्थाहैगोन बा सोरबा बिमा बिफानो जोङो माबा मोनसे फोरमायहैगोन होननानै जों बयबो दिनै उन्दै गथ'फोरा दिनै बेयाव ज' जानायखौ आं नुनो मोन्दों। दिनै आं बेखौनो मोनसे मिडियानि गेजेरजों रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय आरो फंबाय बिनानावमोनखौ बेखौनो आं बुंनो सानदों जे
दिनै बेयाव फैनानै गोबां मानसिफ्रा मोनसे गियान आरो मोनसे थांखि लानानै बिथांमोना आवगायलांगोन आरो जाय बिथांमोना दिनै फैयाखै आरो जाय बिमा बिफाफ्रा दिनै गावनि फिसाखौ खांनानै दस्रा लामाजों थाबायहोआबालानो जाहाथे नैबे सैथो लामाजों आगान होनायाव जाहाथे बिमा बिफाया जा दायित्व लानानै बेबायदि प्रग्रामावहाय जाहाथे जोंनि माखासे उन्दै उन्दै गथ'फोरखौ जाहाथे बाहागो लाहोनानै मोजां लामायाव आरो मोनसे जायगायाव मोनसे थांखियाव सहैनायनि लामाखौ जाहाथे बिथांमोना मावहोयो आं बेखौ खावलायदों आरो दिनै बे CYDP-नि मेन उद्देश्यआनो जाहैबाय थांखिनि थाखाय नागिरनाय दिनै जों बेखौनो थांखिनि थाखाय जोङो नागिरनाय होननानै बुङोब्ला जोङो बेयावनो हमनो हायो जे जोङो मा थांखि लानांगौ आरो उन्दै उन्दै गथ'फोरनि थाखाय जोंनि बिमा बिफाफ्रा बा पेरेन्टसफ्रा मा थांखि थानांगौ अलरेडि नैबे मेन आयदायानो फोरोंखाबाय दिनै बेखौनो आं बुंबाय दिनै आङो बेयाव फैनानै गोबां जोंनि इउथ्सनि दैदेनगिरिफोर आरो BBCAनि दैदेनगिरिफोर आरो जोंनि लाइमोन दानि उन्दै उन्दै गथ'फोरखौ फोरोंगिरिफोर गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो आं गोरबोनिफ्राय आं जासिबावबाय दिनै आङो बाव फैनानै आं जोबोद खुसि आरो आङो अरायसम उन्दै उन्दै गथ'फोरजों आरो जोंनि माखासे लाइमोनफोरजों थानानै आङो अरायसम खामानि मावलांबाय थागोन बेखौ आं मोनसे मिजिं दं। थेंक इउ सार।